I love Gangtok dong ada, selfie point dong. I love Gangtok. Naina lah, माबायदिखौ नांगौ. बासिनानै ला सायख'. Good evening बयनिसिमबो मोनाबिलि समावनो एसे बेरायफैदों जोङो एमजि मार्केटआव ना सालदे एमजि मार्केटआव नायलांदों जोंजों लोगोसे गेंटकनि एमजि मार्केट सिक्किम वाव नायनो हागोन नै आजां मानसि आयौ ओंखामखौ जाला होननायसो जाबाय बे फाग्ला बायदि नायनो हागोन बिराद साफा सिख्लाफोर नुयोना आयौ बुंनोनो नाङा नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे मा दं मा गैया देखायलांगोन एमजि मार्केटखौ माने सिक्किमनि सबसे बेस्ट माबाना बे सिटि गेंटकनि एमजि मार्केट केपिटेल सिक्किमनि केपिटेल एमजि मार्ट गेंटक ओरैहाय दै गौदों नायनो हागोन नै ओरै दखानफोर दं आरो दा आमफ्राय एसे बेरायगोरसै जोङो Oh my god फाग्ला सुजागोन डेन्जार मानसि दं माथो र' दा लानोसै ओइ लोगोफोर बरिया जायगा बेरायनो मोनाबिलियाव नायदो नै awesome नायलांबाय था मा नुयो देखायलांगासिनो फुरा स्किप गैया आरो भिडिअआ भिडिअखौ स्किप खालामनाङालै डेन्जार बरिया नुयो सिटिखौ ना जोंनि क'क्राझारासो बिदि जानांगौमोनब्रा जाले सुइजारलेण्डआ जोंना नै बेफोर फाग्ला जाला जोबगोनलै नोंसोर बाहायगिफोर सिख्ला नायै दिनै बरा एमजि मार्केटआव सिख्ला थाखायो नालाय नैबा मा दं जोबनो रोङा नै जोबजासे देखायगोन 2 किल'मिटार फुरा नायलांल' दैया नै सिजावलायदों मालाय फटक लालायलायबाय गैयालै जोंहा नै मालाय आयौ हाबाब नोंसोर नायग्राल' जालै देखायलांगासिनो गासिखौबो नङा सालदे ओइ सालदे ओरै फै आयौ दिनै सिख्लाल' देखायखागोन नोंसिनो नै ओरैबो मासे दं नै मानैबाव फाग्लासो जागोन ओमफ्रायबा मा दं साबि केसलै जोंनाव बालु दं के बेटारिनिसो दां बेयो नाय सोलार सिस्टेम बेटारि पीछे सोलार नायनो हागोन नै माबा मोनसेबाबो लांनांगौलाय स्किम बे बेसेबां मोजांथ' बिसोरबो औ आदा बे आर्टफ्रा मोजांथ' आंनो स्किन दहाय थांनाय माबानि दाइन हिमालया ओरै नायगोरनिलै मेरला दंना दा लागोन लोगोफोर ओमफ्राय ओरैहाय नै आइ लाभ गेंटक दं आरो बाव सेल्फि पइन्ट दं आइ लाभ गेंटक नायनो हागोन बरिया बोरैबा नुलाजोबखायो जायगाफोरखौ नोंथांमोनहाबो खनसे बेरायनानै नायफै गेंटकआव सोरबा फैयोबा एमजि मार्केटआव जों बिन्दास बेराय हायोब्रा जोंनि रावखौ रावबो बुजिखाया नालाय ओरै नाय आजां मानसि जायो नै नायनो हागोन बिराद मानसि जाखायो नै आयौ हाबाब एसे
इन्टारेस्ट लाना नायनानै बयबो मा दं ओमफ्राय लोगोफोर ओरैजाय मा होनो बै जिबखौ बैयो नै बिथिं मोनसे सेल्फि पइन्ट दंलाय आरो नै ओरैबायदि स्टाइलिश खालामदोंना सबसे बेस्ट सिटि हाब बावलाय मा बाइक खावजोबखोब्रा आयौ इसिबां मानसि मा दंबावलाय ओइ फाग्लासो जागोन नै सिख्लाफ्रा नायनानै लाखा नै आइ लाभ गेंटक दं ओरैबो नायनो हागोन आइ लाभ गेंटक नै फुलबारिफ्रा बिराद मोजां डेक'रेट आरो बयबो बेरायो पिएचडि होनबा बिसो नै नायनानै ला माबायदिखौ नांगौ बासिनानै ला सायख' सिख्लाफोर नायनानै फिट जालाबायनो नाङा दै नै बासिनानै ला माबायदिखौ नांगौ नङा सोलदे आयौ मोदानजोबखायो ओरैजै नै मा दं जाखो आयौ हाबाब नायनि G20 मिन्स मा बेनि ओंथिया गेंटु नै बै मा जाखो क्रकडाइल ना मा बैयो सालथे बै मा बुस्थु मोख्रा नायखिनाय नै बनाफाना मोख्रा बारा सिनायालां डेन्जार नुयोना आयौ ओरै बेयावनो दं जोङो नै ओरैबायदि डेन्जार सिटि ना बे नायनानै इन्जय खालामलांबाय था फाग्ला जालाबायनो नाङा नै आयौ गावदां नुखायो नै फाग्लासो जालाजोबगोन नायदो जालालै माबायदि बिबार नांगौ नै फुलफ्रा आयौ बेबा मा जिब नै बेयो ओरैबायदि कालारफुल नुयोना जायगाखौ नायदो बरिया सालथे जोंसिबो कालारजों जाबजों ओरै गस्ला दखान थालायबाय जोंनावबो क'क्राझारा बिदि जानांसिगौ दा बावैनो नै मालाय आयौ फाग्ला बायदि लाइटफोरखौ नांखाया बिबारफ्रा लाइटफोरखौ नांखाया हारसिं जोंजोबखायो फाग्लासो बेफोरबायदि सिटिया बोरै समाया जानोब्रा नङा आयौ Ladies and gentlemen, welcome to Gangtok. थांलाला आं सोरबा न' लुना होफैदों आंनो गेंटकआव थानसां जाया होमबा नै आयौ जोंनो बुजिया उला होनो आरो सौदावआ जोंथ' दिनैसो मिथिफेरदों सौदावआ जोंनि रावखौ बुजिया नङा होमबा सालथे आदसा लोगोफोर नायनानै इन्जय खालाम गरम जालाबायनो नाङा होननायसो जाबाय बे ओरैहाय नै नाइकि स्ट'र दं नायखं स्ट'र आयौ थारबाव नै गस्लाया फाग्लासो गेंटकआव थारबो फानो गस्लायाव नै ओरैबा आयौ उकिल सिख्लासो नामायब्ला फाग्लासोलै डेन्जार आरो नै बिदिबो लाना बेरायो बिसोरनि सिटियाव फाग्लासो आयौ डेन्जारलै नायदो आयौ फाग्ला जाबायलां होननायसो जाबाय सालथे नै बिबारफ्रा ओरै नाय हाला दं बेसेबां समायना जोबालाय बिराद गोलाव बे माबाया गेंटक टाउना आरो गेंटकनि माबा एमजि मार्गआ महात्मा गान्धी होनदों नामा बियो बिथांमोनाबो सबसे बेस्ट टाउन बायदि क्लिन जेबो दाखोर जेबो गारला गुरला गैया प्लास्टिक मोनसेबो नुवा क्लिन फुरा क्लिन आरो माने बेफोरबायदिखौ जोंनियाव सोलोंनानै लाबा मोजां नङा जोंनि सिटियाबो बेफोरखौसो पिएचडि होनो दा बिसो जाबाय गोजोननि नोगोर नंगौना नङा
रायजोफोर बेफोरबायदि टाउनखौसो गोजोननि नोगोर बुङो नायदो ओरैहाय जोंना नै बिनि थाखायनो बिनि नामाव माबानाय आरो बे महात्मा गान्धी जाय भारतखौ उदांस्रि खालामना लाबोदों बिथांनि नै बिलाइ बेनो जाहैबाय एमजे मार्केट महात्मा गान्धी ओमफ्राय ओरैबो दंबावो नै ओरै मा दङ बिथिंबोथ' दंबावो ना ओरै नैबेहाय जोब्बायना बै लाइटआ बेनिफ्राय स्टार्ट जाबाय ओमफ्राय ओरै फारसेथिं गिदिंसैलाय जोङो बिथा नै फुरा देन्जार नुयोलै आयौ फाग्लासो नङा नै हर सान खामानि सोलिगासिनो क्लिन खालामनायनि बेयावबो माबा मोनसे डेक'रेट खालामनो बानायदोंलाय नै बयबो फटक लायो आरो बिराद मोजां नालाय जायगाया बिराद क्लिन आरो ओरै थांगासिनो जोङो नै बासिनानै ला सायख'नानै ला जायगाफ्रा नै बरिया जोब आरो ओरैबो सालथे नै नोङो सोरखौ बासिखो माबायदिखौ आयौ सोरखौ बासिनोसो जायो दे फाग्ला बायदिलै फाग्ला जागोन बे सिटियाव बेरायनांगौबा नङा नायदो औ टुरिस्टफोर दं आरो बेयाव माखासे ना गासिबो टुरिस्टफोर जोब ना बेयो गासिबो टुरिस्टफोर जोब बेयावनो बयबो बेरायफैखायो आरो सिक्किमाव जाय फैयो बे गेंटकआव खेबसेयाव हाबलांखायो ओरैनो रावबो थांफेरखाया बे एमजि मार्कआव हाबाबानो थांफेरखाया आरो बा ओरैबायदि मेंलायोना स्किप दा खालाम लोगोफोर मोनसेबो स्किप गैया भिडिअआ होगासिनो होदों नै ब्लां सिट खालियानो गैया जों जिरायनो थाखाय जोंबोथ' जिरायगौमोन ना नायदो आयौ एख्रिसजोब दावराव गैया दावसि गैया सिरि बरिया ना नै ओरैबा आयौ जोंल' गानो सेन्देलखौ जुथा गाननाय नुजोबो नै गासिबो जोंना सेन्देल नै देन्जार जोंबो फाग्लासो नायदो आयौ नै फाग्ला जागोनलै बेफोरबायदिजों ना आयौ केमेरायाव हाबफैखायो नै डाइरेक्ट गावसोरनो ना जाननानै लानांगौ नैबे मा बाजार जालायखो नै बेयावबो मा मोनो माबा लिस्ट लालाबायनायसो नुलाबायबाय बाहा नै आयौ बोरैबा जालाजोब्बायगोनलै सेंग्राफोर नायनानै सोरखौ फसायखो सोरखौ फसायाखै बेरायनानै नायफैनो गेंटकआव खेबसे नै ओरैबो फाग्लासो दिनै सिख्लाल' देखायखायो आङो ना नै मालाय आयौ मालाय नै देन्जार बिसोरो फट' खेबदोंमोन बयबो फट' लानो फैयोना बांसिन बे जायगायाव मा दं मालाय नै बावबो माबा दं वाइन शप दं नै अपेनलि बेफ्राव मोनलाजोबो नै ओरै टाउना ओरै